हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। रेलजों दावबायारि आसामनि रायजो राजा बिथांमोननि थाखाय मोनसेनिफ्राय मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैदों। जायफोरा रेलजों दावबायो, जायफोर बिथांमोनहा रेलजों दावबायनो खाबु जायो, बिथांमोननि थाखाय एनएफआर अर्थात नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ जोबोर मोजां खौरां फोसावदों। कर'नानि थाखाय रेलनि हान्थिनाया बन्द जानानै दंमोन आरो बेबायदिनो दाख्लै 1 दिसेम्बरनिफ्राय रङिया टु मुरखंसेलेक एबा मुरखंसेलेक टु रङिया गिबि सुबुं दावबायारि रेलआ खारजेनो। बेनि उनाव बे खेबाव गुवाहाटी टु मुरखंसेलेक एबा मुरखंसेलेक टु गुवाहाटी सुबुं दावबायारि रेलगारिया फैगौ 7 आरो 8 दिसेम्बराव रेल नाम्बार 05613 आरो 05614 आ खारगोन। रेल नाम्बार 05614 आ फैगौ 7 दिसेम्बराव मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी फारसे मोखां जाबोगोन आरो रेल नाम्बार 05613 आ फैगौ 8 दिसेम्बर खालाराव गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेक फारसे मोखां जागोन। बिदिब्ला नर्थ इस्ट दावबायारि रायजो राजा एबा गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेक दावबायग्रा रायजो राजानि थाखाय जोबोर मोजां खौरां। बिदिब्ला बबे स्टेशनाव बेनि स्टपेज थागोन, बेसेबां दाबा थागोन, मा दाबा थागोन, गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथियाव नुनाय बेल आइकनखौबो गोसोम खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक खालामाखैब्ला मोनसे लाइक खालामनानैबो होदो। बेवहाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ सिगाङाव थाखानाय समफोरखौ एसे सोलाय-सोल' खालामनानै गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेक एबा मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी खारनो थाखाय अर्थात रायजो राजानि सुबिदानि थाखाय बे ट्रेनखौ हगारनानै होनाय जादों, अर्थात सुबुं दावबायनो थाखाय पारमिसन होनाय जादों। बिदिब्ला नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय आं गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन चेन्ज अफ टार्मिनेल एन्ड रिभाइस टाइमिं अफ स्पेशल ट्रेन सार्भिसेस। बिदिब्ला बेवहाय गासैबो बेवहाय आं फोरमायनानै होदोंमोन नोंथांमोननो। बेवहाय गंनै ट्रेनखौ गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेक एबा मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी खारनो थाखाय पारमिसन होनाय जादों। बिदिब्ला बेवहाय ट्रेन गंनैया जाबाय 05613 आरो गुबुन गंसेया जाबाय 05614। बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे गंनै ट्रेनखौ बेवहाय मुरखंसेलेक खारनो थाखाय एबा गुवाहाटी खारनो थाखाय पारमिसन होनाय जादों। बिदिब्ला बेवहाय नायदो नोंथांमोना जिथु 05614 दङ, बे ट्रेना फैगौ 7 दिसेम्बर 2020 आवहाय मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी फारसे खारगोन। बेनिफ्राय जिथु 05613 ट्रेन, बे ट्रेना फैगौ 8 दिसेम्बर 2020 आव गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेक फारसे दावबायगोन। बिदिब्ला दानिया बेसे समनिफ्राय बे ट्रेना बबे स्टेशनाव सहैगोन आरो बबे स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन आरो बेवहाय बेसेबां दाबा थागोन, बेयाव गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायलांदो। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, बेवहाय नोंथांमोना जिथु गुवाहाटी दङ, नोंथांमोना बिथिं नुनो मोनदों अर्थात फैगौ 7 दिसेम्बराव नोंथांमोननि जिथु ट्रेन, बे ट्रेना मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी फारसे मोखां जाबोगोन। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो मुरखंसेलेक आरो बे मुरखंसेलेकआव टाइमिंआ बेवहाय होखानाय बायदिब्ला बेवहाय फुंनि मोनाबिलिनि 8:10 अर्थात 8:10 बियो मोनाबिलिनि 8:10 बियो मुरखंसेलेकनिफ्राय ओंखारबोगोन। बे बबे स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन होनना बुङोब्ला बेवहाय तेलाम, सिमेन्सापुरि, सिलापथार, धेमाजि, बरदलानि, गगामुख, नर्थ लखिमपुर, हारमुति, गहपुर, बिश्वनाथ चारियाली, राङापारा नर्थ, माजबाद, उदालगुरि, टंला, रङिया जंक्शन, कामाख्या, गुवाहाटी। बिदिब्ला बेफोर स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन आरो बेफोर स्टेशननि रायजो राजा बिथांमोना बेवहाय बे ट्रेनाव दावबायनो हागोन। बिदिब्ला बे जाबाय 7 दिसेम्बराव अर्थात फैगौ 7 दिसेम्बराव नोंथांमोना मुरखंसेलेकनिफ्राय जानानै अर्थात मुरखंसेलेकनिफ्राय नोंथांमोना बेफोर स्टेशननि थानाय रायजो राजा बिथांमोना बेवहाय गाखोनो। फारसेथिं गुबुन गंसे ट्रेना जाबाय 05613। बिदिब्ला बे ट्रेना फैगौ 8 दिसेम्बर 2020 अर्थात फैगौ 8 दिसेम्बर 2020 आव बियो गुवाहाटीनिफ्राय मोखां जानानै मुरखंसेलेक फारसे दावबायगोन। बिदिब्ला बियो गुवाहाटीयाव बियो मोनाबिलिनि 8:10 अर्थात 8:10 आव गुवाहाटीनिफ्राय ओंखारगोन। बिनिफ्राय बबे स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन होनना बुङोब्ला कामाख्या जंक्शनाव थागोन, रङिया जंक्शन, टंला, उदालगुरि, माजबाद, राङापारा नर्थ, बिश्वनाथ चारियाली, गहपुर, हारमुति, नर्थ लखिमपुर, गगामुख, बरदलानि, धेमाजि, सिलापथार, सिमेन्सापुरि, तेलाम जानानै मुरखंसेलेक अर्थात मुरखंसेलेकआव सहैगोन फुंनि 7:45 अर्थात 8:45 आव बियो फुंनि मुरखंसेलेक सहैगोन आरो बैफोर स्टेशननि रायजो राजा बिथांमोना बे ट्रेनाव अर्थात बे रेलगारियाव दावबायनो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना नुबाय बबे स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन आरो बबे ट्रेना बबेनिफ्राय दावबायगोन, बेसेबां टाइमाव दावबायगोन। बिदिब्ला दानिया नायदो बेवहाय बेसेबां दाबा थागोन आरो मा रोखोमनि दाबा थागोन। बिदिब्ला नोंथांमोना गाहायथिं नैबेयावहाय नायोब्ला नोंथांमोना नायगोन
कम्पोजिशन बेवहाय AC 2 टायार्स थागोन मोनसे दाबा थागोन AC 2 टायार्स नि मोनसे दाबा थागोन बेनिफ्राय AC 3 टायार्स नि मोनथाम दाबा थागोन बेनिफ्राय स्लीपर क्लास थागोन मोन 10टा अर्थात स्लीपर क्लासा मोन 10टा अर्थात 10 नि दाबा थागोन बेनिफ्राय जेनेरेल सेकेन्ड क्लासाव थागोन 4टा बेनिफ्राय SRL अर्थात स्लीपाराव थागोन 2 टोटेल गासै 20टा कोच अर्थात 20टा दाबा थागोन बिदिब्ला नोंथांमोना नायदो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय नोंथाङा बबेयाव टिकेट लानो बबेनि थाखाय बबेयाव गाखोनो नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोना दावबायनो बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावगारदो